खुलुमबाय लोगोफोर 10ता पास जाबाय नै जा बुरै एकदम हामासा हामा आंनियाबो मा खालामनो आरो टेनसन बुरैयाबो टेनसन बेसोरो हामाबाबो लोमजानाया हामाबाबो ओंखाम संनानै जाहोबाय दोङो आं बिराद ओंखाम संनो बायो आरो बेनि थाखायनो संनो बायोब्लासो आं इमानबो स्पेशल रोङा आरो थ' जानि बेटा थानायखाय हटफोर जानाय हट जायाबा एसे प्रब्लेम जागोन होननानै बुरैयानो सङो आरो बिसोरो हायाबाबो एकदम खस्थ' जाबा बिसोरो ओंखाम संनो नायो गोसो 100 बेसेबां ओंखारदो 100.2 ओंखारदो आरो लोगोफोर नाय बिराद हामा नाङो आरो माने 100.5 100.2 ओंखारदो 5 नङा लोगोफोर 5 बायदि नुगोन बिसोरो इमान गुदुं माने गुदुंबाबो खस्थ'बाबो जोंनो ओंखाम संनानै जाहोबाय दोङो एल'पेथि मुलि बहुत जाहोबाय आरो आं एल'पेथि मुलि जायै जायै आंबो जाहोनो बानाय जाबाय मानोना साइड इफेक्टफोर जायोना एल'पेथि मुलिया जाबाय जन्दिसनि गामिनि बोरै मुलि जाबाय थेवबो खाथिया बारा एल'पेथि जाहोबा साइड इफेक्ट जायोना बेनि थाखाय आङो जाहोनो बाबाय आरो थ' दा बेनि थाखाय आं आयुर्वेदिक मुलि लाना फैदों आयुर्वेदिक मुलि तैयार खालामबाय दों लोगोफोर आं खिथिनि मा होनानै जानांगोन लोगोफोरनि बुरैनि थाखाय आं मुलि बनायबाय दोङो नै थुलुंसि बिलाइ निम बिलाइ नैबे जाबाय लता आरो गिलय होनना बुङो इखो गिलय लतानि थारा आरो बेयाव माबाबो दोङो मुथ्रु बिलाइ सारा मुथ्रु बिलाइ निम बिलाइ थुलुंसि आरो लता सारा मिक्स खालामनायनि उनाव बयल खालामनांगौ इखो कमसे कम आधा घन्टा बयल खालामनायनि उनाव बिल्कुल पियरलि बयल जानायनि उनाव बिनि रोसिखौ फिल्टार खालामनानै लोंनांगौ आरो लोंबाथाय टाइफयडआ कन्ट्रल जायो होननानै मानसिफ्रा बुंदो आरो बेनि थाखाय दिनै ट्राइ खालामना नायनि लोगोफोर फायदा जाबाथाय आरो नोंथांमोननि कारणे बेबो मोनसे मेडिसिन जागोन निले सरबाय गुदुं रुखांबाय रुनानै बास रोसिखौ बेयाव लखबजोब्बाय गासैखौबो आरो देखो माबायदि खासेया मेगन मिसिबना दोंबाय थायो खस्थ'आथ' बहुत मोनदो नुनायावनो गम मोनो नोंथांमोना आं बुंलायनो दरकार गैया गिलय जुसआ तैयार जाबाय गिलय जुस लोंनानै हामगोन होननानै आं आसा खालामबाय नोंथांमोनाबो आशीर्बाद हर थाब हामथों आरो खेबसे एक गुरु से लोंना नायसन चलो मैं टेस्ट करके देखता हूँ या बाबा इसको ऐसे पीना पड़ेगा एकदम मेगन मिसिमनानै गन्थं हमथेनानै बाय सुगानानै लोंनांगोन होमबासो एकदम सुगानानै खेबसेयावनो एक झटकावनो बहुत खतरनाक गोखा लोगोफोर बहुत खतरनाक गोखा माने बुंनाङा आरो माबायदि गाबानो लोंबाय आरो गाखाखौ जेरै जायो गाखाखौ जेरै जायो इगोदै फिलिं खालामनानै जाबानो जाबाय गाखा लोगोफोर नाय मुलिखौ दा एसे खस्थ' खालामनानै मुनिफ्राय खनथुमना हाग्रा बंग्रा मुलि बनायनानै होफैदों मुलिखौ लोंनांगौ थाब हामगोन होननानै नाय मोनसे आखायाव लानानै गिदिंबाय थादों खिन्थु आंबो टेस्ट खालामना नायदोंमोन लोगोफोर बहुत भयानक गोखा आरो माने खर' गिदिंलायो छोड़ो अभी ताल मिस्री छोड़ दे तो अभी इसको पी जाओ दानिया लोंदो नों गन्थं हमथे खुगा हमथे गाखाथ' मोनखागोन एखौनो गप मनो चलो एखौनो गर'जानो सालाय गाखा मोनगोन आरो अरे छोड़ो ना यार टेंशन मत लो बेदि गिबा मा जानो आरो बि मायबा मुलि आरो इमान गोदोर मा पाहारनोबा यार मुलिखौबो बिगिदे खालामनानै दौनांगौबा नाया माने आधा लों एक चीज है तो ये वाला ऐसे बंद करो और चुप करो और ऐसे पियो दिमाग खराब होने वाले तुम्हारे ऐसे ही पी लो जैसे तुम्हारे बाप रे बाप करोगे नहीं तो आवाज निकल जाएगी तो ये आंला खाना उखारगोन गोदै मोनबाबो फिल खालाम नर्मेलि मोनसे बहुत मोजां मुलि होननानै गिलयनि टेस्ट नीमनि टेस्ट नीमा खूब खतरनाक आरो नीमा बहुत डेंजर सिन वो जो करो वही करो अरे
लोंबाय एसे खस्थ' मोनबाय आरो स्रां मोनखाबाय एकदम साफा मोनलांखाबाय नों लोंनानै आरो मानो बाब्राबजों खिथिदोंमोनलाय रागाजों नवारसै आङो लोगोफोरनाय मुलि जाबा गावनो हामगोन मुलि जाबा गावनो हामगोन आरो बेयाव बे गोदे मा बिदि नांगौ रिसन इसको पूरा करो Này mau condition मुलि लोगोफोर Này थैया माथो नो मानसि बेमार जानानै थैयो मुलि जानानै थैयो नैया बेयो मुलि जाबाथाय हामोसो मानसिया लोंथार बेसे लोंगोन नोंलाय Iya bawa भयानक खतरनाक लोगोफोर माने बुंनाङा आरो गाबोननोथ' सब जिमान बेमार दोङो माननाय मुननाय मायबा मायबि गासैबो अखारजोबलांगोन आरो खेबसे ट्राइ खालामनो होननाय लोगोफोर मुथ्रु बिलाइ निम बिलाइ थुलुंसि बिलाइ आरो गिलय गासैखौबो रुनानै लों जाबाय दे खुदिया मोनो Hei, burbok, दै लोंनांगौ मा गरसे सिनि माबानाव बास सिनिल' बारा नङा लोंबासो हामगोन ना चलो तो लोगोफोरैनो खासेया दाबो हांखानो लानो हायाखै गन्थं मोनसे हांखानो लानो हायाखै मानोना बहुत खतरनाक गेस माने गोखा खामाथिबो गन्थंथिबो खुगाथिबो गासैथिबो गेस ओंखारो माने खर' गिदिंलायो जेनेबा बहुत खतरनाक कारा सिराप लोंनाय बायदि मोनदो बिराद गाखा दाबो सालायगोन गाखा मोनबाय आरो लोगोफोर तो आसा खालामबाय नोंथांमोना जानि भिडिअखौ नुनानै दाखासै आइनो बुगाखै एसियावनो माबा हां लासै लोमगोन आरो सालायखौ बोरैबा मोनथारबाय बेनिखाय लोगोफोर जों उन्दुनोसै हर जाबाय लोंखांबाय तो गाबोन समनिया आरो नुजालायगोन देहाया फिट थाबा मोजाङैनो थाबा औ बेटा जानि बेटाया फुर्ति जासिनो जों मुलि जानानै एकदम मोजां जासिनायखाय गाहाम नांसिगोन बियो तो लोगोफोर लोगो मोनलायगोन गाबोन समनिया लोगोफोर गाबोन समनिया लोगो मोनलायगोन मोजाङैनो थाबा दिनैनि कारणे बाय जय बर' हारिनि जय खुलुमबाय लोगो मोनलायगोन बाय बाय गुड नाइट लोगोफोर